বিশ্ব শর্মা শেষ কৰিলে বিজেপি হেমন্ত বিশ্ব শৰ্মা কাৰণে হৈছে এইবিলাক দৰকাৰ নাই দিছপুৰত আহিবলৈ দিছপুৰত মন্ত্ৰী হ'বলৈ মন নাযায় হয় এইবিলাক মন্ত্ৰীৰ কাম নাই এইবিলাক কৰা মানুহ আছে ইহঁতক চাব লাগিব ষ্টেৰিং ধৰা মানুহ লাগে বিটি পদুম নাই মানুহ দেখা নাই এইটোতো পদুম ৰামবা তে প্ৰমোদ বৰক হ'ল এক নাম্বাৰ মিছা কথা কোৱাৰ হেডমাষ্টাৰ ৰামবা তে বিজেপি চৰকাৰ নাই বিজেপি চৰকাৰ নাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যে জন্ম হৈছে এই জন্ম হোৱা মিছিনৰ নামটো কি হিমন্তই সব কিছু হিয়ে ডিজিপি হিয়ে আইজিপি হিয়ে ডক্টৰ হিয়ে নাৰ্ছ হিয়ে মানে কি বুলি কয় হিয়ে মানে মেজিষ্ট্ৰেট হিয়ে জাজমেণ্ট প্ৰত্যেক বস্তু হিয়ে বিজেপি চৰকাৰ এবাৰ অসমত কিমানখন আসন হিয়ে চিফ মিনিষ্টাৰ কিমানখন আসন দখল কৰিব বিজেপি চৰকাৰ নাই প্ৰথম পৰ্যায়ত আপোনালোকৰ মিত্ৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাম নাই হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাম নাই ফাৰ্মচাৰ মই হোৱা নাই হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰহে ফাৰ্মচাৰ হৈছে মই গুৰুটো হেমন্ত বিশ্ব শৰ্মা মোৰ পৰা দীক্ষা লোৱা ৰাজনীতি জানে কেলে মানে কিয় কৈছে মই যেতিয়া সি মিনিষ্টাৰ পোৱা নাছিলে তেতিয়া সি নিজৰ বায়'ডাটাটো মোক দি পেলাই মিনিষ্টাৰ লোৱা তাৰমানে মোৰ পৰা দীক্ষা লৈছে সেইটোৱে মই নহ'লে আজি হেমন্ত বিশ্ব শৰ্মাই এনেকুৱা পজিশ্যনত নাহিলে হয় দীৰ্ঘ ফুকন জীয়াই পেলাই থাকিলে হয় সি জিন্দগী নিজিকিলে হয় জালুকবাৰী সমষ্টিত সি বেচেৰা বেমাৰ হৈ পেলাই মৰিছে সেইটো কাৰণতহে সি জিকিব পাৰিছে নহ'লে ইয়াৰ জিকাৰ পিছতে সি মন্ত্ৰী পাইছে মোৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা জালুকবাৰীত এই হাৰিব এইবাৰ হাৰিব দৰকাৰ নাই নহয় হেমন্ত বিশ্ব শৰ্মা শেষ কৰিলে বিজেপি হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাৰণে হৈছে এইবিলাক हाग्रामा महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थांबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेशन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खाबास खालामलायदों बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों